दिनै गासै मिडिया नायगिरिनिसिम आङो गिबियाव जोंनि गोदानै जे दाजानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बेनि जानानै आङो गिबियाव साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा जोंहा बाहायनो बाहागो लानो हादों जोंनि गोदानै सायख'जानाय जोंहा प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी बिथां आरो बाहाय सारियावनो जोंहा गोदानै जोङो दिनै गायसननानै लानो हानाय भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बाहाय साब्रै दङ। जायख्लं बसुमतारी फारियै गथाल गोरोबथा राभा आरो जोंहा नुजासोरां नायस्रां औवारि आरो बेवहायनो जोंहा बाहागो लानो हाबावदों गोदानै जोंहा जेनेरेल सेक्रेटारि जोङो सायख'नानै लानो हादों जोंहा दानसोरां नार्जारी बिथां आरो बाहाय गासै जोंनि गोदानै जे बिबान लानाय दैदेनगिरिफ्रा बाहागो लानो हादों। गिबियाव आं बयनिसिमबो साबायखर जासिदों। दिनै जोङो गोबाव बोसोर जे एनडिएफबि हिसाबै जोङो जे इसुनि थाखाय जे दावहा नांबोनानै जोङो 34 इयार्स जे दावहा नांबोदोंमोन दिनै मोनसे गोरोबथायाव फैखांनायनि उनाव जोंनि जे आफाद हिसाबै जोङो आलादा आलादा मोनसे थांखिजों थांबाय थादोंमोन एक्स एनडिएफबि हिसाबै। दा बेवहाय फेक्सन हिसाबै जोंहा जे गावबा गाव खामानिखौ जे मावलांबाय थादोंमोन। दिनै जोङो जोंनि जे एकर्डआव जे थानाय जेफोर क्ल'जआव जे लिरजानाय बे क्ल'जआव लिरजानाय जे पइन्टसफोरखौ जोङो दिनै मावफुंनो थाखाय प्रेसार होनो थाखाय सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जोङो दिनै आलादा आलादायै थांनानै जेबो जानाय नंला। जोङो जै खौसेथिनि गेजेरजों जोङो मोनसे प्लेटफर्म बानायनानै जोङो दिनै सरकारखौ मोनसे प्रेसार होआब्ला जोंनि गासै थांखिया जाफुंनाय नंला होननानै जों दिनै मोनसे नैबे बललामगुरि जे गोरोबथा फार्माव जों बे नैबे हाबाफारिखौ दिनै खुंफुंनानै लानाय जादों मावफुंनानै लानाय जादों। आरो मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोसावहरनो लुबैदों जे जोंनि जे नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जे जों बानायदों बेहाय प्लेटफर्म बेयो दिनै रावनिबो दिनै एगेन्स्टआव जोङो दिनै थांनाय नङा। आरो दिनै फुललि जोंनि जे थांखि जोंनि जे जेंना एक्स हिसाबै जेरै जोंहा जेंना दङ बे जेंनाखौ जे सुस्रांनो बा फोजोबनो थाखाय जोङो दिनै इउनाइटेड जानानै सरकारनाव जों दाबि खालामगोन आरो सरकारखौ बुंगोन बे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै थांखिजों दाफुंनाय जादों। आसलथे बबे दाबिखौ लानानै नोंथांमोना दा प्रेसार होनो नागिरदों सरकारखौ? बेवहाय जोङो दिनै जोंहा जे एकर्ड मथे जोंनाव जोंहा दिनै रिहेबिलिटेसननि खोथा थाबाय। दिनै बेखौ प्रपारलि जों मोनफुंनो हायाखै। आरो मोनसेया जाहैबाय जोंहा केसनि खोथा थाबाय। आरो मोनसेया जाहैबाय जेलाव थानाय जोंनि जेसेबां दिनै लिडारनिफ्राय लानानै जोंनि केडार्सफ्रा दिनैसिम एकर्ड जाखांनायनि उनाव जे उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो बेराफारसे जाहैबाय जायफोर दिनै जोंनि जे थांनानै थानाय जायफोर इलिजिबिलिटि गोनां जायफोर दिनै बैसो गोनां बिथांमोनखौ थाबै साख्रि बाख्रियाव थिसननाय। आरो बेराफारसे मोनसे माबाया बेनो जोंहा एकर्ड खालामनायनि मोनसे माबायानो जाहैबाय पइन्टसआनो जाहैबाय जोंहा एरिया जे बारायनायनि खोथा बेयो माने जाफुंथारनांगौ। बेफोरनि सायाव जों दिनै प्रेसार होनो थाखाय सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जों मोनसे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। आरो बेवहाय जोङो बेवहाय खुनु मोनसे सोरबा राजनितिक दोलोजों माने माबानानै थांनाय बा सोरजोंबा बोगथिं जानाय बिनि खोथा गैया। जों फुललि मोनसे जोङो मा होनो बे मोनसे प्लेटफर्मा जोंनि थाखाय माने समग्र जोंनि बे संकसनिफ्राय जे सदिया जेसेबां जोंनि एक्सफोर माबा दं समयसा दं बेफोरखौ जों दिनै माने बेफोरनि जे जेंनाफोर दं बेखौ जों खामानि मावनो थाखाय दिनैनि प्लेटफर्मखौ बानायनाय